हर जाबाय हर थौबाय थेवब्लाबो नोंथांमोनजों सावरायनो लाबोबाय बे भिडिअखौ सावरायनो माने आंनि रिएक्सन स' जायखौ जोङो सानखादोंमोन नाथाय एक्जेक्ट माने अफिसियेलि जायाखैमोन आरो बेयो दाबो फाइनालथ' नङा गाबोनसो मिथिगोन निश्चय मा जागोन नाथाय बेयो प्राय रोखा जाबाय 99.999% बेबायदि जों बुंनो हायो आरो दासिम सामथिं पार्सेन्टखौ जोङो माइनासाव दोननांगोन जिहेथु मोगथां जायाखै मा बुंदोंमोन हाग्रामा महिलारि सारा बिपिएफआ इन जागोन जेब्ला इउपिपिएलआ एनडिएनिफ्राय आउट जायो अब्लानिया बिसोरो इन जागोन बेबायदि बुंदोंमोन आरो बिसोरनि गेजेराव दिनैसिम धाराबाहिक भाबै सिं सिं सावरायनाया सोलिबाय थादोंमोन आरो बे सावरायनाया प्राय निउज मिडियायाव नुनाय बादिबा फाइनाल अबस्थायाव फैबाय आरो सासे मन्त्रि होनो थाखाय राजि जाबाय बिजेपिआ हिमन्त सारा बुंनाय बादिब्ला बिसोरनाव सासे 19 नम्बर माने मन्त्रिनि जायगाया खालि दङ बेखौ गाबोन पुरन खालामनाय जानो हागौ आरो बेखौ सोरजों खालामगोन नोंथांमोना सानखानो हायो जिहेतु इउपिपिएलनिफ्रायथ' जानो हाखाया बेयो आरो थाङै थुङै सोर जागोन बिपिएफनिफ्राय दैट मिन्स बिपिएफआ थारैनो मा जाबाय एनडिएआव इन जामारबाय एनडिए नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स बेवहाय मा जामारबाय इन जामारबाय आरो इउपिपिएलआ आउट जामारसिगोन स' गाबोननिफ्राय इउपिपिएलआ ओंखारना फैनाया मोजां जासिगोन बेबायदि थाबाय थायोबा बिसोरनि थाखाय अपमानजनक बेयो स' थारैनो चरण बर' बिथाङा मन्त्रि लासिगोन माजबादनि एमएलए चरण बर' बिथाङा मन्त्रि जासिगोन बे बाराव आरो इउजि ब्रह्मनि थाखाय मा खोमसि दिना फैबाय इउजि ब्रह्मआ थारैनो ओंखारनानै फैनांसिगोन स' बेखौनो जोङो साननानै लानो हायो स' जियानो जाया मानो थारैनो हाग्रामा महिलारिया जाय बाथ्रा बुंदोंमोन बेखौ आखरे आखरे हांखो हांखो फारि फारि हिमन्त बिश्व शर्मा सारा मानिबाय आरो बे बाथ्राखौ जों सानखादोंमोन बिपिएफ आरो इउपिपिएलआ एलायन्स बिपिएफ आरो बिजेपिआ एलायन्सआव फैखासिगोन बे बाथ्राया रोखाखामोन नाथाय बिनि मोगथां महरखौ जों नुवाखैमोन आरो दा जोङो जोबोद थाबैनो नुनो हासिगौ डेट मिन्स गाबोन बिदिब्ला लोगोफोर जोङो केम्पेनिंआव जि नुदोंमोन आं बेवहाय मोनसे रियेल बाथ्रा बुंनि केम्पेनिंआव जों मा नुदोंमोन बिटिसिनिफ्राय बिजेपि आउट बेखौ नुदोंमोन दा बै बाथ्राफोरा मोनफा मोनफा मामोन पलिटिकेल डायलगमोन आरो बै पलिटिकेल डायलगावनो माने गोबां मानसियानो मा जालांदोंमोन बिरफालांदोंमोन नाथाय हरखाब जों मा नुखो जोंथ' बुजिखायो जे बेबायदि जानो हाया खारन बिजेपिखौ बा स्टेटआव जाय सरकार दङ जाय पार्टिया सरकार दङ बै पार्टिखौ गारनानै सरकार दानाया बिटिसिआव एसेबांबो इजि खामानि नङा दानोथ' हागोन नाथाय सामलायनाया बिटिसिखौ एसेबां इजि नङा बर्तमाननि जि कन्डिसन बे कन्डिसन बादि बेनिखायनो बेखौ लाफाखानांगोन कंग्रेस थाबा कंग्रेसखौबो लाफानांगौमोन जुदि बिजेपि थायोबा बिजेपिखौ लाफाथारनांगोन स' बेखौ जोङो बुंनो हायो बेनिखायनो दिनै हाग्रामा महिलारि साराबो जे बिनि इम्पर्टेन्सखौ बुजिनानै बिजेपिखौ लाखानांगोन बेनिखायनो बिथाङा दिनै लाबाय नङाबा बिथाङा 28 देरहानानै हारसिं सरकार दानो हासेयावबो मानो दिनै बिजेपिखौ लाफागोन आरो मन्त्रिसो बावलायगोन आरो ओरैहाय मन्त्रिया फैबाय आरो डेपुटि स्पिकाराव सोर फैखो बेखौबो नोंथांमोना मिथिबाय बिजित गोरा नार्जारि बेनो जाबाय पलिटिक्स लोगोफोर बेवहाय हामा मोननो गोनां रागा जोंनो गोनां जेबो गैया बेवहाय बिपिएफखौ हामा मोननानै जेबो लाब गैया हाग्रामा महिलारि सारखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया बेनो जाबाय पलिटिक्सआव नोंथाङा मा रोखोमै देरहायो मा रोखोमै नोंथाङा गादिखौ मोननो हायो बेनो जाबाय पलिटिक्स बे राहाया माने बायदिसिना रोखोमनि जानो हागौ आं बबेखानि इनायखौ करापसनखौ सापर्ट खालामा नाथाय नोंथाङा माबायदि पाब्लिकफोरनि माइन्डसेटखौ चेन्ज खालामनो हायो नों मा राहायै हायो मोजां राहायैनो जा बा एसे थगायनाय राहायैनो जा नाथाय इनाय अत्याचारखौ बुङाखै इनाय अत्याचारै थांनायाथ' माब्लाबो जानो हाया डेम'क्रेटिक कान्ट्रियाव बेनिखायनो हाग्रामा महिलारिया बे बिथिङाव जोबोर गिदिरैनो साक्सेसफुल जादों जोबोर मोजाङै साक्सेसफुल जादों आरो दिनै बिथांमोना 6 मानि थाखायबाबो चरण बर' बिथांखौ मन्त्रि मोननो हासिगोन खारन चरण बर' बिथांनि मोखांखौ नुनानैथ' ओरैबायदि नांदों गाबोन बिथाङा मन्त्रि जासिगोन आरो इउजि ब्रह्मआ बा सोरबा जुदि इउपिपिएलनि मन्त्रि दंबा बियो मा जासिगोन गेट लस्ट जानो हागौ
जुदि जायाबाबो बिथांमोना ओंखारना फैनाया गोनां मानोना लासिंसिंनि बाथ्रा बे थाबाय थायोबा बेबादि गाबोन मन्त्रि होसेयावबो जुदि इउपिपिएलआ जुदि एनडिए एलायन्सआव जुदि थाबाय थायोबा बेथ' मिनिथावना बाथ्रा जागोन ना स' थारैनो बिपिएफआ इन जामारबाय इउपिपिएलआ आउट जामारबाय नेक्स्ट 2022 इलेक्शनाव मा जागोन खारन जाबायदि बिपिएफआ थरासाय माने डेस्ट्रय खालामजोबदों बिजेपिखौ इउपिपिएलखौ बिनिखायनो बिजेपिआ नेक्स्ट 2022 इलेक्शनखौ देरहानो थाखायथ' बिपिएफखौ गावनि आखायाव लाखाथारनांगोन खारन बिपिएफआ जाबायदि देरहादों एमएलए इलेक्शनावबो जि 15टा जि कनस्टिटुएन्सि दं एमएलएनि विधानसभानि बिटिसिआव बै गासैखौबो देरहानायनि चान्स थाबाय मोनफा मोननैयाव जेननोबो हागौ नाथाय बांसिनावनो देरहानायनि चान्सआ थाबाय बिपिएफ आरो बिजेपिआ नाथाय बेबाराव जागोन मुस्लिमनि भटआ मा जागोन माइनरिटि भटआ मा जागोन माइनरिटिफोराथ' बिजेपिखौ जेनेरेलि मोजां मोना आसामाव बेबादिब्ला माइनरिटिफोरनि माइन्डसेटआ मा जागोन बेनिखायनोथ' बिसोरनोबो येम होदों आरो जुदि सोरखौबा जुदि येम होबावोबा अब्ला फिन एनडिए एलायन्सआव थायोबाबो मुस्लिमफोरनि भटआ निश्चय बिपिएफजों थाफिनगोन बेखौ जों बुंनो हायो दा बाथ्राया जाहैबाय बिथाङा हानि पाट्टा होनाय बाथ्रामोन जाय दङ बै हाग्रा ओनसोलाव बिसोर हानि पाट्टा होनाय बाथ्रामोन बा जायफोरा मोननो नाङा बिसोरनोबो होनाय बाथ्रामोन बे मा जागोन मिथिया बेखौ होनो हायाबा बेवहायबो माइनास पइन्ट दं खिन्थु आरो बिनि बादैबो आरो गोबां बाथ्रा दंबावो बेफोरखौ आं बुंबाय थालिया स' जियानो जाया मानो बिपिएफआ इन जाबाय इउपिपिएलआ आउट जाबाय